उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ खुंथाया जागायबाय आरो बाहाय जोङो जिहेथु जोंनि जायगाया गोबां उन जानानै दङ, गोग्लैसोनानै दङ। बे हिसाबै जेसेबांखिनि गुबुन गुबुन आन्सलिक एबसुनिफ्राय फैनाय थान्दै नोजोरबोआरि आरो गासिबो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि सुबिदा एबा खाबु होनानै जुथुमखौ लाबोनानै जोङो फरायसा, आबादारि आरो फालांगिरि बिथांमोननि सायाव जोङो सावरायमेल लानाय जादों। आरो बेनि अनगायैबो जोंहा दिन्थिफुंसालि दङ आरो दिन्थिफुंसालिया मैयानिफ्राय सोलिगासिनो दङ आरो बे दिन्थिफुंसालियाव बायदिसिना दानाय लुनाय, हेबनाय, बायदिसिना मुसुखा आरो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो गोबां गलादारफ्रा फैदों आरो बेहाय मोनसे गोसो गोरोबथाव बा गोसो गोजोनथाव मोनसे थासारि बे एग्जिबिसनाव जादों आरो बेहाय हारिमु दिन्थिफुंनाय दङ आरो जोङो नाजानानै अरुणाचल प्रदेशनि मोनसे हारिनि मोसाखावरि बिथांमोनखौ लाबोनाय जादों। बिथांमोना मोसानानै दिन्थिगोन। बेनि अनगायैबो जोङो अपेन मार्केट जों लाखिनाय जादों आरो 21 तारिखआव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ जिल्ला एबसुनि आफादगिरिया बिरहोगोन, बे हिसाबै जोंहा भलन्टियार्सखौ जोङो खाजु खालामनाय जादों आरो भलन्टियार्सआ मार्च पास्ट खालामनाय जागोन। आरो 21 तारिखआवनो बिटिआरनि माने गाहाय मावफुं सोद्रोमा एबा चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बे हिसाबै जोङो जेसेबांखिनि हायो जोंनि बानजाय आफादनिफ्राय जुथुमाखौ गाब गोनां आरो महर गोनां खालामनो थाखाय नाजाबाय थानाय जादों। जि गल्डेन जुबली बा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे 46थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै सेथि सान हिसाबै दिनै गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, सेमिनार हल बेखेवनाय, लोगोसे डेलिगेट हल आरो डेलिगेट बादा बेखेवनाय आरो मार्केट सिट बेखौबो बेखेवनाय जादों। मोनफ्रोमबो बेखेवनाय हाबाफारिया दासिमहालागै जानानै थांबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि बेयाव बेखेवगिरि महरै जायफोर बिबानगिरि मोननानै बेखेवनानै होबाय साफ्रोमबो बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो आरो फैबाय थानाय समाव बा बेलासिनि आरो गाबोन समफोर जिहेतु सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया बे गल्डेन जुबलीखौ सेलेब्रेट खालामनो लादों। बेयाव जिखिनि हाबाफारिफोर दङ मोनफ्रोमबो हाबाफारियाव नैबे ओनसोलनि उदालगुरि जिल्लानि बाक्सानि जाय जेरावखि थाया मानो जों हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिदों। आरो दिनैनि नेक्स्ट हाबाफारि हिसाबै दायो बुलुर बादायनाय जोंहा जाबाय थादों आरो लोगोसे बिनि उनाव जोंहा लिटारेरि कम्पिटिसन दङ, बिनि उनाव डिबेट कम्पिटिसन दङ, सेमिनार माने एग्र' एन्टारप्रेनियरशिपनि सायाव सेमिनार जोंहा दिनै 1 रिंगानिफ्राय दङ आरो बेयावहाय साफ्रोमबो एग्रिकालचारेल सेक्टराव गोसो गुदुं नोंथांमोनखौ रायजो राजा नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन। आरो बिनि गेजेरजों जोङो आबाद बिथिङावनो जिहेतु जोङो बर' माहारि हिसाबै जोङो नांथाबनानै थायो, जोंनि जिबिकाया जायो। बेखायनो बे सेमिनारखौ बयबो गोसो होनानै जाहाथे एटेन्ड खालामो आं बेखौ खावलायगोन। बेयावहाय जोंहा लालपुल केबिकेनि कृषि बिगियान केन्द्रनि सिनियर साइन्टिस्ट बिथांमोना बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंहा सासे मुंदांखा एन्टारप्रिनर बर'निनो गेजेराव मनज बसुमतारी बिथाङा बेवहाय चेयारपारसन हिसाबै बाहागो लागोन। बेखायनो बयबो रायजो राजाफोरखौ बे जिथु एग्र' एन्टारप्रेनियरशिपनि सायाव जि सेमिनार लादों बेयाव बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन। आरो लोगोसे गाबोननो जोङो इडुकेसन आरो वुमेन इम्पावारमेन्टनि सायाव जोङो सेमिनार लादों आरो बे मोननैबो हाबाफारिया जोंनि थाखाय खोब गोनांथार। जोंनि फरायसाफोरा जाहाथे बे जिथु सोलोंथाइनि सायाव APSC एसपिरियेन्टफोरनि सायाव होननानै जोङो बे मुंख'नाय जादों। जायफोर APSC आनजादखौ होनो गोसो बा जायफोर माने गोसो गुदुं बेबायदि व्यक्ति फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन बे सेमिनारखौ जाहाथे नोंथांमोना जेरैखि जायाब्लाबो एटेन्ड खालामगोन आरो बिनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार APSC आनजादखौ बोरै होनांगौ, UPSC आनजादखौ बोरै होनांगौ बिनि निस्सय क्लु नोंथांमोना मोनगोन। खारन बेयाव APSC सिलेक्सन बर्डनि फर्मार माने मेम्बार सासे बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। बेखायनो बयबो फरायसा नोंथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे गाबोननि जि फरायसाफोरनि थाखाय इडुकेसनेल सेमिनार जों लादों बेयाव बाहागो लानो आं खावलायबाय। लोगोसे वुमेन इम्पावारमेन्टनि जि मोनसे सेमिनार बेबो एखे समावनो जागोन। बेवहायबो बयबो आइजो नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। आरो बिनि उनाव
लास्ट नेक्स्ट डे जोबथा सानखालि जोंहा अपेन सेसन लादों बे अपेन सेसनाव बयबो रायजो राजा नोंथांमोना जाहाथे हेफाजाब आरो मदद होलायगोन आरो बेवहाय लोब लोबै फैनानै जोंनि बे अपेन सेसनखौ साक्सेसफुल खालामनायाव बाहागो लागोन आं बेखौनो खावलायबाय उदालगुरि जिल्ला हिसाबै खोब गोदान हिसाबै जों लन्च खालामनाय बेबायदि बिराद मोनसे सिन्था खालामनाय जायाखै खिन्थु जोङो डेलिगेट जिहेतु दिनै जिरायगोन मोनथामबो सानथामनिबो माबा जे हाबाफारि लादों सानथामावबो जों डेलिगेट जिरायगोन दिनै बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जोंहा डेलिगेट जों जिरायगोन बिनि उनाव गाबोन मोनाबिलियाव दङ बिनि उनाव लास्ट जितु 21 जानुवारि बेवहायबो जों फुंनि 9टा बाजानिफ्राय डेलिगेट लास्ट सिटिं जों लादों बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो डेलिगेट्सफोरनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों आरो मिरु आफादनिफ्राय जिखिनि बिथोनफोर दङ बेफोरखौ लानानै जोङो गोदान मोनसे सिन्थाधारा दं जिहेतु मोनसे सुक्तिबो जालांबाय जोंहा सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो हायो आरो उदालगुरि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो दफाखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनायाव खामानि मावलांनो हायो बिनि सायाव जों गुवारै बे डेलिगेट सिटिङाव जों सावरायनाय जागोन